एला बोरायाबा माला फैबावो मिन्थिला आरो नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय जाय भिडिअ हगारो खुलुमबाय सनाफोर आंनि जोबोद दं इटिसनाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय समायमा जेव जेव भगबाननि महर लाना सनाफोर दा मुगायाव आंहा जेबो राहा गैया आरो बोखानोबो हाया माबा बारा जानायसो नुबाय आं सनाफोर नै मानसिफोरा सोरबा लोगोफोरा बुंदों माथो नुवानो समायमाखौ आब' बाट नुयो नै सनाफोर दङ जेव जेवसो जासिनलांबाय खोमा बुरनायजों लोगोसे बाट एनिवे बेखौ आं टेनसन लाला नोंथांमोनाल' आंखौ अनसायलांबाय था आरोना सनाफोर बेनिफ्राय ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामगोन आङो फुल नायलांबानो जाबाय आरो नोंथांमोना मोनसे खोथाखौ गोसोआव लाबानो जाबाय जाय भिडिअ हगारो आङो फायखाना माने मबाइल लांफायो मानि थाखाय लाङो मिन्थिबायना फायखानायावथ' आं मुभि थुबि नायहैनो हाया बास नोंथांमोननि भिडिअखौ आं नायनो थाखायनो आं फायखानासिम थाहैनो मबाइल लांफायो आरोना मोननैसो भिडिअ फोजोबनो हागोन मोनथामसो भिडिअ फोजोबनो हागोन मानो होनबा आं नटिफिकेसनाव फैनायफोरखौ सेस नायखाजोबो आरोना सनाफोर दोनखाया आङो फारि ओमफ्राय एखमबा थालांदोंबा बिदि नेक्स्ट दिना आङो मोननैखौबो नागिर नायखायो आरोना बाट सोरनावबा कमेन्ट होबोनाय जाया गाज्रि मोनो नाङा नायाखै साननाङा आं नायखायो सोरनाबा आंनिखौबो फरायनायलांदो आरो जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगासिनो दङ अनसायलांगासिनो दङ भिडिअ हगाराबाबो बा चेनेल गैयाबाबो स' आं बिसोरखौ गोसो गोरबोजों सिगाङावनो आङो एकदम गोसो गोरबोजों सिबिनाय जासिबाय आरोना सोरनाबा स' दिनैनि ब्लग्सखौ फरायलांबानो जाबाय आं मा देखायलांनो हायो फुरा मजेदार खालामगोन आङो टाइमा जाबाय 9:30 सनाफोर आंहा दिनैनि स्टार्टिं खालामबाय आङो नै आं अमा बेदर एवनो आखायाव लादों ओमफ्राय कबि भाजा एवगोन बिखाबो एसे लाफादों मानो होनबा आं दिनै अमा बेदरखौ 100 थाखानिल' लायदों सनाफोर बारा बुरजा लाफाखै ओमफ्राय नै ओरै सिबिं सोमखाबाय मा खालामनाय जायो मागोनि दिनाबोथ' सफैबाय नङा होमबा देनानै लाबाय ओरैहाय सारायाबो दुंबाय सनाफोर स' एवनानै लाग्रोनोसै आङो बेनिफ्राय सनाफोर दिनैनि अमा बेदरखौ लायदों आंहा आंनि फिसालायासो आरोना फुदले दाना आंना कमेन्टआ अफ जालायगोन बारा लाफा जाया गथ'फोरखौ माने साइकेलजों थांनानै लायदों गथ'आ खदमथलायावहाय ओमफ्राय फुङाव फिरजाया नालाय आं लामासिम एसे ओंखारलांनो होन्दोंमोन खिन्थु गावनो लानानै फैदों आं माने फुङाव बिराद निहिरमोन ना नानिखौ गालांजायाबो आरो लांफाजायाबो जानानै ओमफ्राय गाव लानानै फैनोसै होननायखाय गाव लानानै फैदों आरोना देरबाय आंना फिसालाया अमा बेदर लायनो रोंलायबाय जानायखौबा फोरोंहरखादों आं बोरै बारनांगौ बोरै मानांगौ ओमफ्राय एसे हगारनानैबो नायनांगौ फिसाफोरखौ बारा ख'ख' खालामबाबो जाया आरो खेयाल लाखिनांगौबो जायो नङा होमबा सोरनाफोर बेनिफ्राय अमा बेदरखौ 100 थाखानिल' लाबोनायनि खारना जाहैबाय आंहा दाख्लै गेंटकआव थांनानै बोरायजों मा बुंजाहरा गरम बारा बुंजाहरलायनाया आरो मालाबा सुथि फैबा बिदि बुंजाबावनोसै खम्बलजों खारनानै आङो 100 थाखानिल' लादों सोरनाफोर दाख्लैबो दाउ उलार जादों आरो गेजेरावनो उदैबो गाज्रि जाबायना जाया सानदोंमोन आं बाट मागोनि दिन जानाय सम सानदेबो जाहैबाय ओमफ्राय आंनासो उदै गाज्रि जादोंना स' बिसिनाथ' जायाखैना स' थेवबाबो 100 थाखानि लाबाय एसे आंजों माने 200 लाबाबो जोबगोन 150 लाबाबो जोबगोन आधा केजि लाबाबो जोबगोन खुनु खोथा गैया अमा बेदरबाथाय ओंखायनो 100 थाखानि लाबाय बेखौनो एसे जानोसै आरोना स' संनानै लागोनसै सनाफोर आङो संनायखौ सा साज्रां एसे देखायलांसै नायलांबानो जाबाय अमा बेदरखौलाय आरो मा इजिखा मावजि फैलायलांबाय हनै हरदो बाबा थैथारगोन दानो अमा मोदोमदों बियो ओमफ्राय नै सनाफोर साराय बोरायाव आङो माबा होनानै लाबाय सामब्राम सेरनानै लाखाबाय ओमफ्राय बे सारायखौ दानिसो फुख'बावदोंमोन आङो सयथिबो ओमफ्राय अरनि दुंनाय मोनबानो ओरै गोसोम माबा जाखारफैयो दानिसो जोंखोल जालायबायमोन आरोना जारलायानो गैया सेरनानै लानोसै आङो सेरनानै लाबाय आरोना ओमफ्राय मालाय बिथाङा गावहा बिखा गोथाव मोनो नालाय दनदसान बिखाबो लाबोलायबावो ओमफ्राय आलुखौ होखागोन आङो आलुनि फाग्लि नालायथो ओमफ्राय बे सामब्रामा कबिनिसो बेखौ मोनबाथाय कबिखौ एवनानै लानोसै आङो ओमफ्राय सनाफोर बेबायदि हारसिङै एसे एकला देहा संनो मा मोजां मोनोना बेसेबां बानानै संनो खेंख्लें मेंख्लें बोरैबा मोनलायलाङो आरोना आं एकदम फार्स्टनिफ्रायनो बिदि सोलिबोबाय थानाय ना बोरैबा मोनबाय आङो बाट उफाय गैया बेनिफ्राय दा हालाग्रा मोनथ'बाय नालायथ' सानैजों लामाथिं दंहैथ'यो ओमफ्राय एसे आजादि सङै खावै आङो संहोलां न'थ' सिबहोलां सिबनोसै आरोना बाट जोंना न'आबो सिबखांबायमोन उन्दुनायनि सिगां हरावबो खनसे सिबनानै दोनो आङो एखमबा बे गथ'आ सिबला ओमफ्राय आरो फुङावबो सिबो जोङो बाट जेबो उफाय गैया दहाय फुङावहाय सिरा मुरि एवनाय जादोंमोन नालाय भुजिया मिक्स ओरै गोलैलाय न'आ एकदम नायजाया ओमफ्राय गथ'फोर गोनांनिया न'फोरा माने दिनाव 10-12 बारसो सिबखानांगौ जानो हागौ ना सनाफोर माथो होनबावनो जोंना बे सिलायावबो गेलेखांनाय गैलाना बाराहाय न' सिङावनो माबा माबि जाबाबो गेल जाहैबाय नालाय उफाय गैया गथ' गोनांनि न'खरा बिदिनो जाखायो बिदिनो सोलिनांगौ जेबो नङा जेला गथ'आ देरगोन बयनिबो न'खरा स्र' जालांगोन आरोना नो टेनसन ओमफ्राय आंनाव कमेन्ट फैनायफोरखौ आं बिराद मोजां मोनो जोंनाबो बिदिनोमोन आगोलाव आंबो बिदिनो सोलिबोदोंमोन आगोलाव आंबो दा बिदि सोलिदों बाट आंहाबो उनाव स्र' जाहैगोन नङा होमबा नो टेनसन आलु होनानै अर फिसा होनानै एसे खोबहाब एवनोसै बेनिफ्राय नायदो अबस्थाया जिरा मुरि बायदि गोलैनाय ओमफ्राय एसे नै इथिंबो लामस्रां ओरैहाय दै होनानै लाबाय आरोना सनाफोर आङो बे गोदौबाय थाथोंसै टमेट' थाइसेबो होबाय आङो
बेनिफ्राय न'थ' सिबैनोसै आङो एसे ओमफ्राय मा होनो नोंसोर मालाबा भिडिअ खालामना नुगोन ना बे कम्बलखौ सनाफोर आंखौ गाज्रि मोनगोन ना दाख्लैफोर आङो बे कम्बलखौ लानानै भिडिअ बानायबाय मोननै ओमफ्राय नोंथांमोना आंखौ मोजां रेसपन्स होदों आरोना आंनि अबस्थाखौ बुजिदों कम्बल गिदिर बाबा मा जायो जोमग्रा मानसि गैयाबा मा जायो होननानै बेनिफ्राय सनाफोर आङो दा हानफिननांगौ जाहैबाय माने फिसाजोआ जि अयथासार बै फिसायानो थैयोमोन ओमफ्राय फिसाजोआ गेजेराव उन्दुबाथाय जो खारनानै बिदिनो आंजों सान्थि गैया जोमनो आरोना ओमफ्राय जिंथिं बेसेबां दोननो जायो ओमफ्राय आं माने उल्टां फाल्टां उन्दुयो एखमबा फारसेथिं उन्दुयो आरोना फिसाजोखौ लानानैहाय बेनिफ्राय उफाय गैयैयाव दा बेखौ फिसाजोजों आंजोंसो जोमनांसिगौ ओमफ्राय फिसालायाथ' जोमखाया बे मोनसेखौसो जोमो मालाय फुरानाखौसो स' हाननांगौ जाबाय आं उफाय गैयैयाव नङाबा आङो गिदिरखायनो जोमनो बायोमोन बोराय फैबासो जोमगोन साननानै दंमोन एला बोरायाबा माला फैबावो मिन्थिला स' हानबाय सनाफोर थान्दायाबो दा बारा जाबायना एसे हानबाय आरो आङो गाज्रि मोननांला मालाबा बोराय फैबासो हाननो होननाया हानलायबाय बियो कम्बलखौ होननानै हानबाय आङो उफाय गैयैयाव ओंख्रियानो मोनस्लाबाखै न'ल' सिफुंदों खुनुरुखुम सौफैबायानो नै जेबो नङा थुखैनांगौ गथ' गथाय दिनै बिरादनो बिदाया दुगैनानै फैबाय दुगैबायबा बोरै नायनो दुगैनानै गुफुर नुबाय नामा आयौ थादो अरथा गानदो बेखौबो थुखैनांगौ दै फुदुंगासिनो दङ ओंख्रि होनबाथाय थुखैनोसै आङो दिनै सान्दुंआ बिराद मोजां दुंदों आरोना दिनैनि ओंख्रिया बिदि महर जाबाय आरोना सनाफोर कफि एवनांसिगौ कफिखौबो लागावसै बेदर एवनायाव आंना खुनु खोथा गैया जिखि जाजाला अम नम्बर सिबाय होननानै एवलाबायसै कफिखौबो ओरै कफिया मोनबाय थादोंसै आरोना सनाफोर ओमफ्राय फिसाजोखौबो नै दै गुदुं लाखाबाय आङो एसे थुखैनानै लानोसै सान्दुंआ दिनै बिराद मोजां दुंदों ग्रोब ग्रोब दिहुननानै खामानिखौ मावाबाथाय गैखाला सान्दुंआ आरो सामफ्रामबो दुंगोननि खुनु आसा थुखैखां आरिखां फिसाजोआ उन्दुलांबाय आरोना ओंखामखौ जानानै लाग्रोनोसै आङो ओंखाम खुरनानै लाबायानो सनाफोर नै दुगैया मुवा ओंखाम जानानै लाबाय आरो आङो फिसाजो उन्दुनायावनो आरो ओंखामाबो उखैबाय मा मावखो मा माखो 12ता जालांगुलायबाय ओमफ्राय जाखां लोंखां दुगैनोसै आङो दिनै सान्दुं दुंनायखाय बयबो जा भिर जि सुनाया जोंना मानसिफ्रा सनाफोर कफि जागोन ना जाया कफि कफिखौ जाबावासो अयथासार बेदरनि आलुफोरजों जासिगोन आरो बियो मागोनि नामै दिनै जाखाबाय जोंहा रोसिया आंबो रोसि दंखायो आं रोसि लायाखैथ' कफिसो जागोन आंहा लादो होननानै रोसि बारा गैयाथ' बाबा कफि जादो एसे जाया नोंसोरथ' मिथिखागौ आङो जाखिनि जादों सनाफोर नोंसोरो शेयार खालामखादों ओमफ्राय अमा बेदरआ बिराद गोबाव जाबाय दाख्लै गेंटकआव लांखानाय जानाया बेनो ओमफ्राय दिनैसो आरोना दिसि आरो अमा बेदराबो दाम बारायबाय 400 जाबायना दाना ओरैनो लकेल फिसिनायाबो दिसिया 400 रां बावबाय आं जायखिजाया 100 थाखानि लाबो होननानै हरदोंमोन आं फिसालाखौ 100 थाखानि लाबोदों आरोना गोरान गोरान जानोसै दालि संलायासै नै गोरान गोरानानो गोथाव होमबा सनाफोराव जानानै लाग्रोनोसै जानायखौलाय आरो मा देखायबावनो आं बारा गोथाव जानो रोंखाया आंना साखाव माखावसो आंखौ ओरैनोबा आब'आ ओंखामखौ अरा खोमा होनलायलायदों सोरबा फंबाया आंना अरा एसे खम अरनो बावबाय आङो बे फिसाजो उन्दैयाव ग्लब ग्लब जानाया दाबो अरनो बावग्रा जाबाय आं सनाफोर आं बारा गोथाव ओंखाम जानो रोङा ओंखायनो जानायखौ बारा लाबोआ आङो देखाया आङो भिडिअखौ दोनथ'नोसै बेखिनियावनो जायफोरा आंनि बे शेयार खालामनायखौ फुरायलांबाय आं गोसो गोरबोजों साबायखर बावलायबाय आं दहाय फार्स्टआवबो साबायखर बावखादों सनाफोर 1 सेकेन्ड आं साबायखर बावबावबाय ओमफ्राय भिडिअखौथ' आं नायखागोन सनाफोर ओमफ्राय लाइक कमेन्ट खालामनानै गालांदो सोरबा मोजां मोनाखैबा डिसलाइक मारिनानै गालांदो
ओमफ्राय सोरबा मोजां मोनथारदोंबा शेयार खालामना होदो आरोना सोरनाबा स' थेंक इउ स' माच